हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरनाय थाबाय दिनै आङो थांनो नागिरदों क'क्राझाराव जानाय इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल आरोना ओमफ्राय बासआ जोंना बैहाय दङ थ'द' बिदिब्ला नै लोगोफोर जों दानाबा गेट मोनफैबाय मालाय बयहाबो बिराद रिल्स बानायनायनि बेस्थ'थार लोगोफोर जायफोरा फैयासै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै गोजोननाय लादो दे लोगोफोर बेयाव बाय'डाइभारसिटिनि मिउजिक प्ले खालायदोंमोन ना बेखौ होयोबा कपिराइट फैयो बेखायनो आङो साउन्डखौ अफ खालायबाय सान्दुं गोसाथारमोन लोगोफोर नै नायनोनो हाबांला आङो नै लोगोफोर बेनो जाहैबाय जोंनि डिमापुरनि माइबं बर' राजानि बायखोन्दा नेरसोनखौ रिप्रेजेन्ट खालामनानै देखायदों नाथाय आं बारा मोजाङै प्रपारलि भिडिअ बानायनो हायासै आरो न' सिङावबो हाबहैनाय जादिया बिराद मानसि हारसिंबो केमेरा खेबनोबो रावबो गैया दिगदारथार বিভিন্ন ধৰণৰ খেলবিলাক To ensure effective transfer of acquired knowledge and skills, the Institute employs a wide range of training techniques varying from age-old lecture method to practical exercises and case studies. কষ্ট হলেও বাংলা ভালোই বুঝবেন আমি আসামে কাজ করেছি কিছুদিন सान्दुंबो गोसाथार बिरुफोराव नायनोनो हाला मेगना rất là
आगर एरगासिनो नै पियर इन्दि खोमा ने आब' आगर आरो नै दख'ना बर'नि गोदोनि गुबै आगरफोर आरोना जोंनि आबैमोननि समनि बेयो मा आगर लोगोफोर कमेन्ट्सआव खिन्थाहर दे मार्केट से बजार और टेम्परेचर के बनाया व्यवसाय कैसे जाते हैं हमारे गांव राइजे गांव कृषिजात सामग्री उत्पादन हेतु बेचा और किनार करने जाते रोग बरफनर होलेও তেনেকা मार्केट আমি ব্যবহার করি বজাৰ আমি কৰি পড়া যায় बेयो फौजिफोरनि माबामोनहाय लानाय जायासै टाइमानो मोनासैबा जोङो आयु जारलाहाय मालाय नै बोखांजोब्बाय जि मोजां जाखांनाय नोंनि माबाया बानांगौ खुनु चान्सखौ मोना उइनाय जाथार आंबो बे फुलखौ लुबैबाय थायोहाय मिन्थिया माया थाङोथाय बैसोरबो मिन्थिया जों बायदिसो ओइ ना दं खोमाहाय ना मोनामथारदोंना मालाय नै नाव गाखोदों मासे मोजां आयो टाइम थोला सिङाव थांनो हानाय नंला बड'लेण्ड इउनिभारसिटि खाथियावनो नालाय ओमफ्राय जोङो न'आव थांफिननाय समाव हाखु दाखुबाबो नै आं खारनानै जे भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दसेबाबो लोगोफोर प्रपारलि भिडिअ बानायनो हाला आं बै सोनाबहा बिराद मोजांमोन ओमफ्राय थांनो हाला टाइम गैला न'आव थांनांसिगौ मोनाबाय स' भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' बाय